온나오나. 내 마마 거기 예선아 그. 네네. 시무장 저라세. siapa kau dia beri mohon ke saya ya Senang cari mengen obla bisa nang ma naik pelan pelan siapa nah kena so nang ni siapa nang maja jangan lupa be dusin ko maja jangan lupa dia mu Iko army bisa lu nang ni sandya ja fungkan dia an pai dia sin ko Iko businessman gidi ma em kom dia Iko em kom lain nak hokan dia obla nang maja nang kan dana nengah strong dah seksena jangan ga strong jangan gue nengah ma acha nengah bades ka dabu dong mai dangan no neng thangman ga thangbara tanggan neng ma bi ko rada ko se be thapede nengah do ni je gal da neng no ma neng sodong phale neng sodong bai ang champion deng nengah dos sene guri deh nengah sodong double sodong namun dah neng mahu luman Bardiskla अच्छा ये बहुत हाई नुमान भूटान गंगा हाजो Hazu serau serau khele di marisa kaci tayo अच्छा नों राजा नाव मानो फैदों बुं राजा जों मा सोमोन्दो दं फाग्लि बायदि गोसो जाबाय थायो थैनो थैनो गोसो जाब्ला बेखायनो हाबफैदों थैनो गोसो जानाया गाज्रि बेयो मालाबाबो इसोरनि होनाय जिउखौ सोरबा बारदै सिख्लाया सोरबा बै गाज्रि आत्माया लांनो हाया इसोरनि इसाबादिसो इसोरनि इसाबादि आच्छा नोंनाव दा नों आंजों बारदै सिख्ला रायलायदों ना राजा रायलायदों बारदै सिख्लासो आच्छा नोंसोर आच्छा बारदै सिख्ला नोङो जिसुखौ सिनायना सिनाया सिनायो जिसुआ सोर सिनायो जिसुआ सोर मारियामनि फिसाला बेहा बहा थायो बियो जिसुआ जेरुसालेमाव जिसुआ इसोर नंगौना नङा नंगौ ओमफ्राय बारदै सिख्ला इसोर नामा नङा अब्ला नोङो इसोरनिफ्राय देरसिन जानो सानदों नामा बारदै सिख्ला अब्ला नोङो जिसुखौ मा बारदै सिख्ला मानियो ना मानिया ना बारदै सिख्ला मानियो ना मानिया जिसुआ सोर बेखौ बुंसोंदां हगार आं थांसै थगायदों नामा थगायाखै सैतानाथ' थगायो थगायदोंब्ला आखाया साजोबबाय थगायाखै ओंखारलां बारदै सिख्ला ओंखारलांबाय दा थगायदों थांनोसै नों गोबां सोंसै नै बाइबेलनि सोंनाय फिननो नागिरां नोङो हागोन हाया बारदै सिख्लाथ' हानाय नङा बाइबेलखौ ओंखारलांबालाय जिसुआ मा बुंदों आंनो सोरगोनिफ्राय ओंखारबोनाय गोथांनि सिथावा आंखौ जाग्रा थैब्लाबो गोथाङै थागोन आच्छा नों जिसुनि मोदोम आरो थैखौ बारदै सिख्ला नाजावनो हागोन हाया राजाया हागोन हाया अब्ला नोङो बे राजानि जिउआव नों माथो राजायाथ' बे जिसुनि मोदोम आरो थैखौ नाजावो दा अब्ला नोङो मानो बाहाय थाफादों नों फाग्लि बायदि जाबाय थानायखायसो फैदोंमोन दा थांसै ओंखारलां बेसेबाव नों नाथ' बायदि खालामबाय जोंनाव ओंखारलां बारदै सिख्ला ओंखारलां नों बहा थायो थां नोंनि थानाय जायगायाव गाव थांथों बिनि राजानि जिउआ इसोरनिसो नोंहा दे आङो नोंखौ बुङो दे ओंखारलां राजानि जिसिनिफ्राय आङो ओंखारलां जेरै बुहुतफ्रा जेरै ओंखारलाङाबो जेरै जिसुआ बुंदोंमोन बुहुत गोनांखौ ओंखारलां फंसेल' बाथ्रा बुंदोंमोन अब्ला बे समाव बुहुरा ओंखारलांदों आरो बेनो सिमब्रिना ओंखारलांदों आंखौ नारा नाथा खालामनाङा आं थांगोन लासैनो थांगोन नोंसोर मानो अख्रा खालामो फाग्लाफोर आं हले बाइबेलजोंसो बुंसै नै बाइबेलजोंसो बारदै सिख्ला नों बुजागोन नामा बुजाया मालाय ओंखारलांदो सासे सिख्ला समायनाया बुजायो नामा सिख्लाया बुजायो नामा बोराय मानसिफोर नों बे रादाखौ मानि सिगां नासयबाय थादों बुं बे गावखौ दुरबल नागारबाय थायोबा बेबायदि गाबबाय थायोबा बियो नोङो ओंखारलाङा थांसै दे बुं नों हागोन हाया जिसुआ जेरै बुंदों आंनो संसारनि स्रां बारदै सिख्ला नों हागोन हाया बुं आंनो संसारनि स्राङा बुंनो हाया अब्ला ओंखारलांदो बुंनो हायाब्ला आंनो संसारनि स्राङा
आंनि उन उन फैग्राया मालाबाबो खोमसियाव ओंखारला थानांनाय नङा ओंखारला दा जेरै जेसेनोमोन Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. दे नानि सना दे दैखौ लों आशिसखौ दे जेरै आइखौ खुलुम थां नोंनि आइ फैदों आइखौ खुलुम दे बिमाखौ खुलुम गासिखौ खुलुम दे आइखौ खुलुम बिमाजों खुलुमनानै गोबां बिमाखौ आंखौनि मा होनो आइ बेखौ सिदा खालामना होननानै बिदि खुलुमनानै आंथ' बिदि खालामनाङा गसंनानै बिमाखौ गोबानो खुलुम गोरलै गथ'आ जेरै नोङो दाथ' बायदि खालामबावदो र' बाइबेलनि बाथ्रा खालामनो ना नायदो नोङो आंसो जेरै जिसिनबाय ओंखारला बेनिफ्राय नों बिमाखौ खुलुमनाया मानो मानो आरोलाय जेरै जिसिनबाय दे बुंदों दे दा बुंदों नों थगायदों बिराद थगायो सैतानफ्रा दे नों बुं नों बारदै सिख्ला दङब्ला नोङो बाइबेलनि बाथ्राखौ बुंनांगोन आंनो संसारनि स्राङा आंनो संसारनि स्राङा आंनि उन उन फैग्राया आंनि उन उन फैग्राया मालाबाबो खोमसियाव थाबाय थानाय नङा खोमसियाव थाबाय थानाय नङा आंनो संसारनि स्राङा आंनो संसारनि स्राङा आंनि उन उन फैग्राया आंनि उन उन फैग्राया मालाबाबो खोमसियाव थाबाय थानाय नङा खोमसियाव थाबाय थानाय नङा खेबसेबाव आंनो संसारनि स्राङा आंनो संसारनि स्राङा आंनि उन उन फैग्राया आंनि उन उन फैग्राया माब्लाबाबो खोमसियाव थाबाय थानाय नङा थाबाय थानाय नङा जिसु जिसु हालेलुया हालेलुया जिसु हालेलुया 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 जिसुनि मोनना जेरै दे गसंदे मोजां गसं सेराव जेरै बै सेराव जेरै जों मेंबाय बिराद मेंबाय दै लाबोना होदो दे उन्दुदो मेंबाय मेंबायना दै होबोनाय दै नांगौ बेनो दै